खुलुमबाय सेरजासन इउटुब चेनेलाव बरायना थाबाय। दिनै आं आबादारि जानो थांगासिनो दं। थालिर गायनो एसे सोलोंनो आंबो नै माइ दुब्लिजों थांगासिनो दं। जेरैबो माइबारि बेखौ बारनानै थांनांगौ। गायनायालाय गायबायमोन सिगाङाव थालिरखौ, नाथाय अखानि दैजों थैनांबाय। दा माखासेखौ गोदान गायस्लायफिननो नागिरदों। स' आं थालिर गायनो एसे आबादारिबो जानोसै। बेखार मानसि आरो मा खालामनो, एसे आबादखौबो सोलोंनोसै। थांगासिनो नै बिराद लिमोनद्रा निहिरा फुङाव थाबायनायनिसो दा बोरैबा गालिननो आरो लेवार बाजानोसो गिनांगोन बिरादनो। नै माइबारि गोजा जेरैबो सोमखोर माइ दुब्लि। दैज्लां बोथोरबाथाय माइबारिजोंनो साफा बुंजोबो। जों थांगासिनो नै गालिनलायनोसैसो नै माइ दुब्लि जेरैबो। नै सासे लोगो लाबोफादों आं गायनो थाखाय। हारसिं हास्लाबनाय नङा आरो सासे फैबावनो हागौ दायो। नोंथांमोनाबो थालिर गायनो गोसो दं नामा? गोसो दंबा नायनो हागोन दा। आं गायनायखौ देखायगोन एसे। नै थांगासिनो। सिखा लादों नै सिखा। सहैसिगोन जायगाया। हाब गोजौ गाहायथार। मेंबायबो बिरादनो थाबाय सहैसिगोन। सहैथारनोसै। एसे दंबावो नै जेरैबो माइल' फिथाइ थायहांबाय नै माइफ्राबो। ओंखाम गोरलै मोनजासिगोन बे बोसोरनि बावला। नै फिथाइ फैहांजोब्बाय नै। सासेनि थालिर बागान मोनजेनबाय। बेहा गोबाव जाबाय थालिदा। एबारजों बोसोरनै जासिगोन। फिथाइ थायबाय। नाथाय आंना एबार बोसोरावसो गायनाय। दाख्लै थांनाय बैसागु बायनानै गायदोंमोन। बैसागनि दैज्लांनि अखाजों आंना थैजोबदों। दा बिदि नङा सिदा बेजों माबानोसै बे बैनिनो रनसिंनि आदै रनसिंनि। हाया गुवारथार गैया नैबे माइ दुब्लियाबो बिनि माबाया। सोर बिहाव नैबे थालिर बागान। नैबेनो रनसिंनि थालिर बागान आदै रनसिंनि। दा थालिर जोलैखौ आं बायगोन। बिनिफ्राय थालिर जोलैखौ आं लांगोन। दा बिदिनो जायो जानाया। दै बारनांगौखाय बायोलां। माबा जाहैबाय आरो दुब्लिजों बांद्राय दुब्लिजों बांसिन खस्थ' मोनबायना जों दा थाबायबोनायाव। बैहायबा साइकेलखौ बै औवा सिङाव दोननानै आरामसे फैनो हायो। बिना थालिर बागानाव सफैसिगोन। आंना सफैबाय नै सफैबाय नै सफैबायानो आंनियाबो जायगाया। सोर आङो दाख्लै बैसागुआवसो गायदों। बैसागु दैज्लांनि अखाजोंनो साफा जाजोबदों। गैला बिनि नै सफैबाय। बै मोनसेया एसे सिगां गायदों आंनि बैसाग मासनि सिगां। ओंखायनो बेना जा मोजां थाजा जाबाय। आंना नै बेनोमोन दासो फिसा जाहांदों। हासार होनांगौ। हाब सोरबा माबा हाफैदोंलै हनै। मोजांब्रा। नै सफैबाय बागानाव। जों खामानिखौ आराम्भ' खालामसैबो नै। दासो देरहांदों। हासार होनांगौ बेहाय। हासार होआखै दाबो। जागायबाय बिथाङा दुवारमुखुलि। आं लाबोफादोंमोन बिथांखौ मावफानो, जोंनि गामिनिनो गोमसार। बिथाङा एसे साइन्टिस्टबो होननांगोन बेखौ। साइन्टिस्टबो ना। बेखौ देखायगोन बे मा साइन्टिस्ट मा खालामो। मोनसे हाबा जाबाय। हाबा जानाया जागोदानसो। दाख्लै थांनाय बोसोरावसो जादों। बावाखै, बोसोरसेयानो जायाखै। मावजेनबाय जों खामानिखौ। मावलांबाय थानोसै बिदिनो लासै। आंबो खदालखौ गंसेल' लाबोफाबाय। आं लाबोफाबावनाय जायासै। दा बे फैबा आदै रनसिं फैबा रोगानांगौ। सासे रोगानाय सासे जावनाय जागोन नालाय, बेखौ साननानै हाखर जावनायावल'सो एसे टाइम लायो जोंना। थालिर फबनायावथ' जेबो नाङा। ओमफ्राय हासार होखाजोबनाय सिगाङाव। दै लोमनानै थैजोबदों नैबे साइडना थैजोबदों। फांसे फांनैयाव गेजेराव थांदों। बैथिंजायथ' बाला आरो दंग' खाथि। बिथिंजाय खुरखाजोब्बाय दंग'आबो।
नै माइथिं माइ गायदों नै बेहाय मोनसे जावबावनोसै बाहाय जावबो जावदो जावगासिनो नायबाय थालांनो हागोन दा गायनायखौबो देखायलांगोन हाग्रा एवनो नै जोंनाव मावनायनिफ्राय सु गोजाथार मारै मारै जोनोम मोनो बेफोरो सु गोजा ओइ आंना खालाजाम बिफाङा देनां न' लुनांगौ बे खालाजाम बिफांजों देरबा हाग्रा दुफ्रावजोबनानै थादों दिनैसो एवफैनाय जाबाय मावथारिखाय जालानो आखाइफ्रानो मावैनो गोलोमजोब्बाय हाखर जावनाया बिदिनो जावगासिनो नै दा आं थालिर जावखुनायखौ नायनि दैया थालिरखौ जावखुगासिनो दङ नै नायनो हागोन नोंसोरबो थालिरखौ मारै जावखुयो दैनिफ्राय लानाय जाबाय आं थालिरखौ नै बाहाय दं नै थालिरा बे बिनि थालिर बागान जायखौ आं दहाय फैजेननायाव खिन्थादोंमोन नै बोसोरनै जाबायना आदै नोंना बोसोरथाम जाबायनो आदैया खेबथाम थांखांबाय नै थालिरखौ माबायदि जावखुयो नै थालिर मुराखौ नै बेजों हाख'नांगौ बेजों हाख'नांगौ नै बेजों एरखुनांगौ दसेनो जायो नै नै नायबाय था नै माबायदि एरखुयो बेखौनो गायहैगोन आरो मा दा गायनायखौबो नुगोन नै जावखुगासिनो रोंबा गोरलै जावखुनाया दैया बोसोरथामनि एक्सपिरियेन्स जाबाय दं ओंखायनो रुवा नांला जेबो नांला गनजोंनो एरखुनो हायो सिखा खंखाइजों हाख'नानै अबयसे आंहा गोदासो सोलोंजेननाय ओंखायनो बिराद सोलोंनांगौ दं गायनायनिफ्राय लानानै हासार होनाय मानायनो एरखुगासिनो थांनानै थानोबा माबा मोनसे राहा नागिरथारनांगोन गोलोमदै गयो थालिरखौ फोसाबबाय थानांगौ नै बेबायदिनो साफा जायो नै ना फोसाबखांबाय गोरलै रज'फिनजोब्बाय दाख्लैनि फिथाइखौ फानखांनानै ओरैजाय गोरलै एबारै बेसेबां दाम मोनासै नङा ओरैनो बेसेबां जरा थाइबानि बारा मोनखाया मोननाया दा बांसिन 6 थाखा दाख्लैथ' बैसिना थाइब्रैल' जासिदोंमोन बे थालिरा गाज्रि जादोंना बिसिना माबाना थालिर मुराया नै बेनो बेखौनो गायगोन जों नैलाय नै बेनो थालिर मुराया बेखौनो गायगोन बेखौनो जों गायहैगोन दा थालिर बागानाव बेनो गिदिर जागोन हमनानै ला नैबे बिफां बेखौ एरखुनानै थबस्र' दानस'गोन नैबेहाय बिनि उनाव बे गाहायखौ गायगोन बांद्राय गोथौ गायनाङा आंना हासार होखाजोबनाय गोबोरखि हासार होनांगौ बिनिफ्राय पटास सुपार डिपि लोगोसे आरो माबा मोनसे फुरादन खानस्रि थैनायनि थाखाय बेफोरखौ एम्फौ एनला थैनायनि थाखाय बे हासारखौ होनांगौ नै मोनसे एरखुबावबाय नै ओरैजाय माबायदि एरखुयो नै सोलोंनानै ला नोंथांमोनाबो हाख'गासिनो हाख'दों गनजों होनोसैलाय नै गुबायबो नै औ नै मोनसे गुबाय नैबे फुराना बिफांथार मोननै बिफां फांनै थैबाय बोसोरथामजों नैबे जासिगोन बिदिनो नायलांबाय थानो हागोन थालिर बागाना बे थालिर गायनायफोरखौ मारै गायो जोंबो सोलोंगासिनो आंबो सोलोंगासिनो थालिरखौ गायनो लासै दा आं खामानि मावफिनसै दसे दा गायनायखौबो देखायगोन मारै गायनांगौ आरो आंना सासे लोगोआ माबागासिनो दं हाखर जावगासिनो आं दा रोगानोसै थालिरखौ बस्थाजों रोगानोसै खेबसेनो बुरजा थांनो हानायनि एबा फैदो आं बस्था लायनि र' बेनो सिमाया नै आदैनिजों बोरि गोजौ जेवरा दंखायो नै सिमाया बेनो ओरैजाय नै थालिर बागाना बैलाय गांसोबो हाफैदों नै सासे बायद'आ
आंनि बागानाव गांसो हाफैदों दहायनो हाफैगासिनो। ओइया नै थांहांबायमोन बे सिगां गायनायमोन नै सिगां गायनाय थालिर बे नै सिगां गायनाय बे थालिरा नै मोजां जाबोदों। बाहाय दा रिं हासार होनांगौ। रिं हासारखौ मारै होयो मिथिखागोन। ओरै दानख'नानै ओरै सेर सेरनि बे हाग्राखौ फोसाबनानै नैबेखौ साफा खालामनानै गुरै खालामनानै बाहाय हासार लागायगोन जेरै पटास, DP लोगोसे मा होनो पुरादन आरो सुपार बे मोनब्रै हासारखौ खेबसेनो ज' बायनानै लागायनानै बाहाय होगोन आरो होमबानो थालिरा मोजां जाबोयो। स' आं दा खामानि मावफिनसै थाब हानायनि। सु हाबबायलै ओइ आं थालिर मुराखौ रोगानोसै फैदो नायनोसै आं रोगानायखौ नायनो ओरैफै थालिरखौ रोगानोसै आं सिखायानो आदैया दै लायनो थांबाय जोङो दै गांनायखाय बेखौनो जावखुनानै दोनलाङो दा बबेथिं जावखुनानै दोनलांजोबबाय बिथिं गैला ओरैजाय नै थालिर मुराखौ रोगानोसै इया नै बाहाय ओरैनो रोगानोसै ओमफ्राय बुरजा बुरजा थिखोनो हाया जा गिलिर जाखायो नै बेसेबां गिदिर गिदिर आयौ हायानो गोगोम दं नै मुराया चलो गायनोसैबो बेखौ गायनानै देखायग्रोनोसै नोंसोरनो ओरै फै नायनोसै बिरादनो बिदिबा आं नोंसोरनो फांसे गायनानै देखायग्रोनोसै हाखराव देखायफैनो हाखराव नैबे हाखरखौ देखाय नैबे सिगाङाव गोबोरखि होनायमोन जे जायगायाव आं थालिर गायदोंमोन नै थालिर बिखं बेथ' बे थारमाने थैबाय दै लोमनानै थैदों होनजायो बाहाय आं गोबोरखि हासार खादासे खादा गिदिरजों इसिनि ओमफ्राय पटास सुपार ओमफ्राय पुरादन ओमफ्राय मोनसे DP बे मोनब्रैजों लागायनानै गासै बेखिनि जायगायाव 50 केजि गासै 50 केजि होदोंमोन हासारखौ नाथाय बे हासारा गभर्नमेन्ट हासाराथ' बांद्राय गोबाव नंखाया बेनि आवाया दा दै लोमनानै थैबाय दा बेखौ आं गोदान गायफिनसै दा एबार थाङो ना थाङा गायनायनि सिगां बेखौ हादरखौ एसे एसे सिफ्रुग्रोगोन ओरैजाय ओरै सिफ्रुगोन गासिखौबो जाहाथे मोजां जायो ओमफ्राय बेनि उनाव बेखौ सिफ्रुनानै आङो बे थालिरखौ ओरै दोनसै ओरै दाखोरफोरखौ साफा खालामखाबा मोजां जायो उनाव गायनाय समाव हाग्रा रज'नाया खम जायो गोदान गायजेननायाव गायगौमोन हासारखौ बे गभर्नमेन्ट हासारखौ इसिनि खुरैसे होनानै इसिनि सिबां ओमफ्राय दा होखांखानाय नालाय दा हासार होनांला उनाव एसे देरबा ओरै राउन्ड हासार होनोसै जायखौ दहाय आं सिगाङाव खिन्थाखांबाय राउन्ड हासार होनायनि माबाखौ उनाव होनायखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन फोरमायगोन दा आं बेखौ फबनोसै ओरैजाय फबबाय नै फबनानै एसे गासोनोसै
नैबे हाग्राफोरखौ गारखानांगौ, हाग्राया नङाबा उनाव बारा जायो। ओरै गायबाय, ओरै गायबाय नै जाबाय, एसे एसे ओरै गासोबानो जाबाय नङा होमबा? ओरै ओरै गासोबानो जाबाय। उनाव थालिदा रज'बा गावनो माबागोन। बिनि सिङाव दैल' हाबहोनो नाङा बांद्राय, दै हाबबा गाज्रि जाहैयो, रोदायाव दै हाबहैबा सेवनो चान्स जायो। बाहाय ओरै गासोबाय। गोरान बोथोराव गायनांगौ। आं गायनाय बोथोरा एसे माबा जादों नै दा, अक्ट'बराव गायना थालिरखौ गायनायाव थालिर गायनायनि मेन गाहाय बोथोरानो जाहैबाय फेब्रुवारि मार्च, बैसागुनि सिगां गायनांगौ थालिरखौ, अखा बोथोरनि सिगां, जाहाथे बैसाग मासनि अखाजों थालिरा आराम जाबोयो आरोना। बेखिनियानो ज' माखासे ओंखाम जाहैनोसै जोंहा रेस्ट। दायो फैफिनसै ओंखाम जाखांनानै। बिदिबा जों ओंखाम जाहैग्रोनोसै। थाथ'दो। गायखांबाय जों लोगोफोर, नै गायखांबाय दिनैनि एसेयावनो जोब्बाय। थारमाने दा गाबोनहाय एसे मुलि सारनो थाखाय हाग्रायाव फैगोन। नै गायखांबाय, सिनायला दा देनां देरबा नायफिनगोन। दिनै बेखिनियानोसै होमबा, जों दा न'आव थांसै, दुगैनोसै, मेंबाय, सानसेखानि खामानि मावबाय जों। दा बेखिनियानोसै आरो, दे होमबा गोजोनथोंसै। नोंथांमोनाबो गायनोबा सोंहरनो हागोन, मारै माइ गायो, आंबो दासो सोलोंहांदों। जोंना सिगां गायनायफोर दङ बिबथैफोर, बिसोरनिफ्राय माखासे बोसोन लानानै आरो आंबो जा हायो। नोंसोरबो जुदि थालिर बागान खालामनो गोसो दंबा दे। गोजोनबाय, बाय बाय।